Hey guys, welcome back to our channel. जोंहा दिनै फेमिलि गेदारिं खालामनो नागिरदों ओमफ्राय जोङो आबैमोननि न'आव थांगासिनो सिगांनि भिडिअआवबो देखायखाबाय जे जोङो जोंनि आबौमोननि माने आबैमोननि न'आव थांनाय लामाया माबायदि दा जों थांफिनबावसै बे जायगायावनो दिनै मोजाङै दिन्थिलांसै ना मोजाङै दिन्थिलांसै नोंथांमोना होनदोंमोन जे लामाखौ मोजाङै दिन्थि ओमफ्राय खिन्थु नामफोरखौ मोनथिया जे होमबाबो जोङो ट्राइ खालामसै आरो ओमफ्राय जोङो पाब्लिक गारिजोंसो थांगोन अबेसे गारि गैखाया नालाय ना दानिया होमबा थुदो थांनोसै नै जोंनि आबौमोननिथिं थांग्रा गारिया अट' स्टेन्डनि माने क'क्राझार अट' स्टेन्डनि राइट साइडथिं थांनांगौ आरो नैबेलाय MRM हस्पिटालनि अपोजिट साइडजों बेयावनो मोनो आरो बेयाव गाखोफैबानो मेल्ला बिदिनो विंगारथ' नङा मेजिक थायो आरो ओमफ्राय हाला गरमा अयथासारनो हा थाब माला खारो गारिया थाबबो खारा हाथारला बिनिफ्राय नै दासो खारसै गारिया ओमफ्राय बे जों थांनाय गारिया बे क'क्राझारनिनो डन बस्क' स्कुल खाथिजों थाङो आरो बे साइडजों नै जायगाया नायदो बिराद मोजां लामायाबो मोजांथार जों थांगासिनो आबौमोननाव हाला माला अमा बेदर मोनजागोन बेनिफ्राय नैबे जायगाखौ चन्द्रपारा होनो आरो ओमफ्राय बेजों थाङोबा सिदा थांबाय थानांगौ ओमफ्राय नैबे लामाजों थाङोबा दतमा थाङो ओंखाय बेजों थांनाङा ओंखायनो सिदासो थांनांगौ आरो जोंनि आबौमोननिथिं थांनोबा बिनि उनाव दङ जोंहा नै खेलें दै माने बेखौ खेरायावबो रायखांनाय जायो गोदो बे दैया बिराद गिदिरथारमोन जाहैदों नाव गोदोलायोमोन दा गैला रानलांबाय दा बे मानि थाखाय रानदों बेखौ जायगानि मानसियासो मिन्थिसिगोन स्ट'रिफोरखौ सोङोबा ओमफ्राय बिनि उनाव दङ नै आं जायगाखौ मिन्थिला मा गामि ओमफ्राय सिगांनि भिडिअ बेखौ मिस्टेकलि जोङो माबा कलेज होननानै खोन्थाफ्लांदोंमोन खिन्थु कलेज नङा दे बियो लाइमोन सोरां एकाडेमि मोनसे स्कुलसो सरि दे सिगांनि मिस्टेकनि थाखाय ओमफ्राय बांद्राय लामा दानायसै दे जोंखौबो एसे नायदो नै बार खोलो खोलो बिराद इन्जय खालामदोंमोन जोङो साथामजों माने लोगोबो थांफादोंमोन आरो ओंखायनो हाला गरमा बिनि उनाव दङ जोंहा नै मोनसे गोदान लामाबाव ओमफ्राय आं मिन्थिला बे जायगाखौ सारियालि आरोना बियो नैबे लेफ्ट साइडथिं थाङोबा दतमा मोनो राइट साइडथिं सिम्बोरगाव मोनो सिदा थांबाय थाबानो जाबाय जोंनि आबौनि गामिया बेनोसै आरो जायगानि नामखौ बावलायबाय बेखौबो माथो होनबावनो ओमफ्राय नैबेनो जाबाय मा दैमोनलाय नानि मा दैमोनलाय नानि सेरमांगा सेरमांगा दै मोनबाय साइडजों ओमफ्राय नैबे गामिखौबो बावलायबाय माबा सरि जायगानि नामखौ बिराद बावो खालि थारनाय गारिया ओमफ्राय बेजों खालि सिदाल' थांनांगौ आरो ना लेफ्ट राइट जेरैबो थांनाङा सिदाल' थांबाय था अब्लानो मोनो आरो नैबे जाहैबाय सोरनिबा स्ट्रबेरि बागानमोन आरो दा नुनानै बिराद जानो लुगैदोंमोन आरो उफाय गैया सोरनि मोनथियाबो जाहैबाय दुखुनांथावखा दा फाइनालि जोंनि आबौमोननि गामि मोनबाय नै लामायाबो बिराद मोजां दासो सानसे मोनबाय ओंखारनो मोननानै फाइनालि जों दा सफैबाय आबौमोननि गामियाव थाबायगासिनो अयथासार गरम सान्दुं मामा आलु बुरजोब्बाय खोमा आलुनिबो गायदों नों नांगौ नाङालै आलु दंखायो ओमफ्राय नानिनाथ' अमा मेजेम जानो अमा मेलेम जानो बुकिं खालामहरलायलायदोंमोनलै मोनजागोन ना मोनजाया जाखो दा मोनजायो ना मोनजाया नायनो बर'फोर नालाय जानायखौबा बिराद मैया मोनायाव मा होनोमोनलाय आमाइनो फन हरखादों आंहा मेलेम जानो होननानै नायसै दा मोनो ना मोना दिनै माने अमा सिथारलायनाय जागोन नालाय एसे गोगोमनो मा मोनजायो थांसै ओमफ्राय खिन्थु बिराद गिदोंबो सिं मानो होनबा बिराद लेट जाबाय नेगासिनो दं दहायनिफ्राय फन हरै रायहरगासिनो आरो जोंखौ थांनानै माबायदि जागोनसो मोनगोन रिएक्सनफ्रा माबायदि जागोन गनद्रायजों खुबैगोन बायदिसो नङाबा माथो दासो सालाफोर गैला लेट सिखारनानै ओमफ्राय दासो थाबायगासिनो नै मोनैसै मा मोनजाखो ओमफ्राय नोंस्रा
जादों नेमखि जादों जानोसै नैलाय माबानि कबितानि लोगो फैफादों औ आं सोर आब' ओमफ्राय बे आंलाय आयो आं मिथियासै अन्थाइ बारि गैला आं अन्थाइबारिनि नङाथ' सेस गैला ओइ नानि दे होमबालाय नानि नन्दि होनलाय दे ओइ नानि होनलाय नन्दि गोरलै नन्दि था गोरलै आंलाय गारथ'नोसो आंलाय आंलाय मामि इसे नोंना गैला हा दे अ गैला बाय बाय थांदो इस माव बेखौ खामानि मावहोनांगौ थिगसे बारा मावाना बे नखा जानो खामानि मावनाया इस wah deh is dah korban jabai mau deh mwjang mau wah hunai Tita beda ayang ha có thôi hả hello cái hello để aku chẳng hello mình hello ro chị khởi ăn đi đúng không để ro chân chợ ro bra chân chân chỉ để nunggu ayo ini mama mau nak pergi ke awal lo sudah oh sudah nak ada sudah mama nanti bisa mwjang oh dah itu kan 마 삽사잖아. 야, 뭐야, 스라이드 소원은. 스라이건 팬이 구산 누구랑 문치라든 뭐래. 문치라라 자기야 문치로라 문근. 아유 비지 아유 문칠란 세게 문칠라 타는 하이 아니셔. 누구 개라는 거? 아이스크림 개야? 내 언제 분이 농아대? 롤리팝 좀 가요. 그쵸? 나 롤리팝. 아, 그 요스레이드 잠깐. 네? 말고 사마지셔 만구 사매지셔. 만구. 뭐야, 스라이드 소원은 캡슐라리지. 막 나와 나 바이스라이드. 아야 신들 가나. 안 불러하는 애비지? 이거 분들. 스쿨에 그나 마크. 와, Kan lollipop baju mana lagi be? Gutara. Sabar ladies party. Wah. Nani. Bah. Ini macam iblis kali. Wow. Sampai tu di mana dah nak extra. apa yang tahu Guru siapa saya? Wah. kali ini juga Nah yang nak, bener best. Ayo. Alas kedan. Alas kedan. Oh, alas kedan. Mana susahnya? Kuma betul ada. Masa ya? Bisa boron mana sudah? oma saya bodoh saya nonga. Saya tu ada. Serko nangko. Nani kia. Nani ke mana baik? Kia. Nơi này nha phải. ayo deh biha mari jaku bosla aku juga
बे मा बेजों मा खालामनो माजों जानो माजों जानो टमेट' राबोला जेराव खिथाङा टमेट' आदा लानानै थांबावगोनसो आमाइ मोनाव दं आरो जानो बै लानांगौलै जोंहा जायखिजाया दा बै बारियाव हाबहैखागोन दे मिथिबाय मैगं खानानै लांनांगौ जोंहा जेबो मैगं गैया ओरैनोबा सालाद खायनोसै ना नों माबा खालामखानो सालाद हादरसै बुरजा दङ होमबा जोंना सालाद हानाय स्टार्ट खालामबाय आंना सिखाया बोरो आमाइ लानायालाय बहा दं मामा हादोंमोन र' आं हा माबा फैगोन हरे जोंना गाखो जानाय फुरु जाहांबाय नामा माया ओरै फै हरे आं माबानो हागोन आं सिखानि गेलेव ओला माथो मेलेमखौसो मेलेमानो गैयामोन मेलेम गैया बेखौ हरबाय आं मेलेमा बहा दं होननानै बेना मेसेजआव हरलायलायबाय आरोना मेसेजजों हराखैब्रा बुंदों मेसेमा सरि माबा मेसेमालाय होनना बुंहरफ्लांबावो जोंहा बावनानै मानो आयौ नों हाफानो जायगा नांगौ आरो बेनो नों हाफानो रेफारि खोमायाव सुनाया रेफारिसो मानसियानो बेयो गैला आरो जोंहा बेखौनो लांनो होनलायलांदोंलै सोरनो हैनो लाङो दे गावसोर जाखाबायबा जोंनो जागोन मोनायाव दं जाबा जाखालांनाय बुंनाय गैया बिदि गैया आयु जि बोरैबा होनखाबाय दे जोंखौ बिदि गैया गोथांबो गोमोनबो लांजोबगोन आच्छा पापर सावनायखौबो बखि जाबावबायसो दिनै लासिंसिंनो फिसौ गारलाबायबाय थाबाबो जायो ए आच्छा आंहा बेखौ जि स्टाइलनि सावो मोनसे लाबाय गारबाय बेफोरखौ आरो थाब सावनांगौ रोंनांगौ मानसि जाबाय एबारहाय बिदिनो सावथारसां बिथांमोना खामानि मावनांगासिनो बेसाराफ्रा अन्थाव बाथावनो Ini nama Nana ya? सोरनि नामा बिनि नामा नानि ओमफ्राय आंनि नामालाय Abo. आंनि नामा आब' ओमफ्राय नैबेलाय बैनि नामा Biba abo. बेबा आब' आंबो आब' Biba abo. नैबेबो आब' अ आच्छा ओमफ्राय नों सोर Anu siapa ha? नों जिथा ब्रह्म आयो नोंगौ थिफ्रिसो दां नोङो नङा आबाबो आजिसबो गासिबो De Barbie. बारबि जायो नै ओंख्रि गैया नांगौ बरिया 2 hours later. दा जोंना फेमिलिनि गेट टुगेदार माने एसे सावरायलायनो नागिरदोंमोन आरो दा नायलांदो जों मा खालामो मान होनाय जिनिसखौ जोङो लानो नागिरदों आरो दा जोंहा जोंनि बिब' देरसिन आब' फुंजानि फिसाजो माने मिस अरुणा नार्जारिया दा जोंना जारौआ माने एमएबो पास जाबाय बिएडबो पास जाबाय दा एमएड खालामगासिनो दं माने बे साख्रिनि लाइफआव फैगासिनो दं दा बेखौ आङो बे आंनि बिजादै फिसाखौ माने गांसे आर'नाइ बरायनो थाखाय फुरा मुसाहारिखौ अरायथियानो बेखौ नोंबैनो फिटार होननानै खुलुमदो न' बेखौ जोंहानि बिमा गाहाय आइयो गय जाखाङाखै दानि ना नोंबैनो होनानै खुलुमहैदो नोंबैखौ न'लाय नोंबैयानो जाहाथे जोंनि फिसा फिसौ बयबो बिदा फंबायनि फिसाफ्रा अरुणा बायदि थानो जाहाथे आरो नै बिथांमोनहा बोरोबा बिदि मोनगोन आरो साबसिन होबावगोन बेनिफ्राय नै
मोनसेया जाहैबाय जोंहा फंबाय सुजो बियो बिनि उनावनो आङो फेमिलिनि देरसिन फिसाजो हिसाबै माने एसे खोथा बुंहरदोंमोन आरोना बिराद नार्भास जादोंमोन आं मा होननो मा मानो एसे लाजिदोंबो ओमफ्राय जायखिया होनना बायबाय 1 eternity later. आयै आंलाय मा होनोमोनलाय नोंखौ थांनो सानदों आङो ए थांदों होमबा आबौ औ दे होमबा थांसै दे आबौ आयै दे बै नेक्स्ट बाराव फैबा आबौ आयु गानोबो हागा गोलोमजोब्बाय जि गरम दा जोंहा न'आव थांफिनसै जोंबायासो दा जोंहा न'आव थांफिनसै नै हालोदा आयु मोखां अइलि जाजोबदों नालाय आं सुनानैसो एसे मोजां मोनदों जोंहा दा किसुआ गोलोमफिनोलै मोखाङा अइलि नालाय मा होनोमोनलाय लिपस्टिक लाला फिलिम बोथोर जानानै एसे फुनलांनो होननानै गैया दा खारजोब्बाय हमजारला फुननोबो रोङासै फैयै आरो रायजाबावनायसो बिनिसै लेट फैनायनि बारा रायजायासै खिन्थु मा मानि रायजाखोथाय मिथिला आं पापरियावबो रोङि गिदिर रायजालाय रोंला खालार हानो रोङि रायजाबाय रायजानायल' जायखिया दिनै मोजां मोनबाय आरो बयखौबो नुनानै ज' आसा खालामो नोंथांमोनाबो ज' फेमिलियै बिदि थालायबाय था बयजोंबो अनलायबाय था ना मा होनो नानि औ माने मोजां जायो आरो गासिबो गाज्रि मोजां ज' सावरायलायबाय थाबा बिनि थाखायनो बोसोराव खेबसेबाबो ज' लोगो हम फेमिलिजों क्ल'ज जा बेनोसै गावनि प्रब्लेमफोरखौ शेयार खालामो ओमफ्राय फट' लानो मोनासै भिडिअ गेम मोनासै आंथ' लामायाव गारिनि थावथाव गारिबो गैया नालाय ओंखायनो लाइन गारिजों आइ खयथायाव थायो लास्ट माबायाबो सारिथा माबा एस्कारबो बायदि होननानै थाबलै आं बेखौनो माबा सिरि खुलुमबाय उन्दुलायनाया जारला दासो जानानै मा जों लाबोबायसो नै थफ्लायाव हो टमेट' मोनबाय ना टमेट' फिसा लाबोलायनो नागिरदोंमोन खानानै थोआसै नै लाइन गारिजोंसो थांनांगौ ना ओंखायनो ओंखायनो मोनाब्लि जाबाय मा सानामोन जोङो बारियावहाय मैगं लायनो थालायलायदोंमोन गैला गेदेर मोना टमेट' लायनो थालायलायदोंमोन सिमाङानो फैदों नङाबा जारलासो दहाय बेसे लायामोन भाराखौ मिथिया आं मानसिया हरनाया बेसे हरफिनदों 40 लादों नामाथाय जानो नंगौ खोमा मिथिया नायनोसै दा फुनबाय नङा आरो जानानै नङाबा फुनफिनबायथ' आरो दे हाबा कबिता गालिया फट' लानो र' लागोन कबिता गालिनि पस्ट बियो हाबाब एक्ट्रेसानो हाखाया हाबाब दहायनिफ्रायनो 10 बार 100 बारसो जाबाय खोमादां फट' खेबजानाया बाब्रे नायगोन आरो खेबजाफिनबावगोन बे एलाय बा आयु दे जाथारदों दे बिस्रा फट' सेसन जागासिनो दङ ओमफ्राय गारि नेगासिनो आयै दाबो फैया थाब आंखौबो खेबनांगौ आंखौबो एसे अनदो नै दा जोंहा थांफिनसै माहायाव न'आव टाउनाव मालाय बयबो गारिजों थांजोब्बाय ओमफ्राय जोंहाल' नामा जोंखौ थिनहरबाय ओमफ्राय थ' जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय